लाउरा कर नहीं सकता है तो टाइगार साल्थि सेटला एसेबां बेफोरबायदि बुंलाबायनाङा मिथिबाय खुलुमबाय रायजोफोर आरा चिरां चेनेलाव गासैखौबो बरायना लाग्रोनाय जालायबाय थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ ना आं मानि सायाव भिडिअ बानायनो नागिरदों थ' आं दिनैसो थांखांबाय आरो ना मानो होनबा मेन्टेलसो जाहैबाय आंबो दा बेवहाय प्रिथिजोंहाय एकदम एल'ग्लि जानानै दिनैसो थांखांनाय बायदि जादों आरो ना मानो होनबा दिनैसो भिडिअ लाबोनो हादों आङो सेस आरो टाइगार भाई टाइगार गेसाव टाइगार फाग्ला नोंबो मानो एल'नानै लाखो हो एनिथिं एमजे फंबायखौहाय एनिथिं एमजे फंबायखौ ओरैबायदि होनदों जोंना टाइगार साल्थिया हा लेथ्रा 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 रावजों होनदों आरो ना बर' रावजोंथ' नङा हिन्दी रावाव आरो ना लाउरा उखार सकेगा आंटी हिजरा जैसा देखता है आंटी आंटी जैसा देखता है होनलाबायदों आरोखि ना लाउरा साउरा होनलाबायदों आरो ना थ' बेखौहाय बर'आव ट्रेन्सलेट खालामोबा बा बर'आव सोलायोबा ओरैबायदि गाज्रि एनीथिंग एमजे आंटी तुमको तो मैं आंटी जैसे लगते हो ना तुम मुझे घंटा कुछ भी उखाड़ नहीं सकता है मेरा कुछ भी लाउरा कर नहीं सकता है बे लाउरा सोदोबा ओरैबायदि गाज्रि माने फान्थावखौसो होनो बै देन्थाखौसो हौवाफोरनि आथोनखौसो होनो आरोखि ना माखासेया मिथिया जानो हागौ बिनि थाखायनो आं फोरमायबाय खिन्थु बुंथारबा ओरैबायदि लेथ्रा बिनि थाखायनो टाइगार भाई साबधान हा दा जोंना एनिथिं एमजे फंबाया नोंखौ हा नागारनायखायसो आरो प्रिथि बेवाय दंबावो एनिथिं एमजेनि फंबायनि हिनजाव जानो गोनां हिनजाव बा बिब'मोन जेनेबा दा हिनजाव जासिगोन आरोखि ना बिनिनो हिनजाव बिजि जासिगोन दा बेजों मस्लाया मोननांगौबा सेस जागोन टाइगार भाई हा ओरै एल'ग्लि जाबासो हा मस्लाग्लि जानानै दौला जाबासो सेस जागोन नोङो मिथिबाय भाई थ' बिनि थाखायनो आं होनखाबाय हा आरो जोंना एनिथिं एमजे फंबाया नोंखौ नागारबाय मानो होनबा नोङो पावाराव दं हा टाइगार जेरै टाइगार एरै हा फुरा पावार ओरै खुख्लाबला खुख्लाबलि हा अख्लाबला अख्लाबलियाव डेन्जार जानानै दं नालाय नोङो बिनि थाखायसो नों गथ'बाय हा एनिथिं एमजे फंबाया होनखादों नोंखौ माबा दैयाव लाबोनानै एनिथिं एमजेया ओरैबायदि साजा होगौमोननो नोंखौ ओरै थब्ल' होलाय ओरै बोखांलाय ओरै थब्ल' होलाय ओरै बोखांलाय नै बिदि खालामनानै हां थोनो थोनो खालामनानै ओरैबायदि साजा होगौमोननो हा गबाय नोङो बेथा टाइगार भाई गबाय हा आरो प्रिथि बेवायाथ' जानला मालाखौ कनसिडार होखाया एनिथिं एमजे फंबाया जोंना एसे बुजिनायखायसो हा नोंखौ कनसिडार होबाय दा जोंना प्रिथि बेवायजों नों लागाव जानांगौबा ओरै एल' जानांगौबा सेस जागोन मोनामग्लुंजोबगोन थ' नोंथांमोनाथ' आं माबायदि एल' जादों माबायदि ओरै थुसि जाजोबदों दौला जादों जिफोर होजादों नोंथांमोनाथ' मिथिखायो प्रिथि बेवाया आंखौ माबायदि ओरै थुसिजोबदों नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय थ' बेबायदिनो टाइगार भाइयाबो मोननो लुगैदों बे बेथाया प्रिथि बेवायजोंहाय आरो प्रिथि बेवाया ओरैबायदि गुनि गियानि ओरैबायदि गियान गोनां माहि आखुनि नोरोम आखुनि ओरैबायदि समायनाबो हा बिराद मोजां आरोखि ना मानो होनबा एनिथिं एमजे फंबायजों जोबोद मिलायफ्लेदों आरो ना आरो ओरैबायदि खाफाल गोनां दा जोंनि बड'लेण्डआ हा मानो होनबा जोंनि बड'लेण्डआव प्रिथि बेवाय बायदिखौ मोनबोनाया बा मोनबोगोना जोबोद खाफाल गोनांनि बाथ्रा आरो मानो होनबा फुरा गियानि गुनि हो माने बेखौ मोनबोनाय लोगो लोगोनो बड'लेण्डआ एसेबाबो जौगाबावगोन आरोखि ना जौगाबावगोन मानो होनबा बिनि गियान आखल आखु माहि आखुखौ नोंथांमोना मिथिखाबाय आरो बिनि खामानि मावनायफोर हारिनि थाखाय माबायदि मावगासिनो नोंथांमोना निस्सय मिथिखाबाय बिनि थाखायनो जोंनि बिटिआरआ बेखौ मोनबोनाय लोगो लोगोनो प्रिथि बेवायखौ मोनबोनाय लोगो लोगोनो एसेबाबो जौगागोन आरो जोंना एनिथिं एमजे फंबायाथ' हारिनि थाखायनो मावखागासिनो बर' रायजो राजानि थाखायनो मोजां मोजां खामानिफोर मावगासिनो रायजो राजाफोर मिथिखौहाय जोंना फंबाय एनिथिं एमजेआ गावनि भिडिअनि गेजेरजों फोरोंगासिनो फोरमायगासिनो मोजाङाव लाबोगासिनो निस्सय नोंथांमोनहाबो रायजो राजाफ्राबो गासैबो मिथिखागौ नङा होनबा ने रायजोफोर टाइगार भाइ नों सोरखौ मा बुंनानै लाखो हा माबा आन्थि आनै बायदि हिजरा साइज बायदि नुयै जाहैदों हा लाउरा नोंलाय माथो खालामगोन होनलाबायदों आरो ना टाइगार भाइया टाइगार भाइ लाउरानि ओंथिया मा बर'नि फोरमायलाय थ' रायजो राजाफोर नोंथांमोना सोरबाफोर मिथियोबा लाउरा मायनि मा बर'नि कमेन्ट खालामना खोन्थाहर मा होननाय जायो हा ओरैबायदि लेथ्रा भाषा बेबो आं बुंथ'ला बर'नि
फान्थाव होनगोन जेनेबा फान्थावा होनजायो ओमफ्राय देन्थाबो होनजागोन खिन्थु बै आसोल अरिजिनेल नामखौ मख'योबा खिन्थु सेस खिन्थु नों लागाव जासिगोन प्रिति बेवाइजों लागाव जाखासिगोन एल'ग्लि जाजोबसिगोन नोङो दौला जाजोबखासिगोन प्रिति बेवाइया हा ओरैबायदि मोजां जोंना जानला माला बुंलाबायनांला हा सिगाङाव जि बुंबाय जोंना इनिथि एमजे फंबायखौहाय जोंना इनिथि एमजे फंबायाथ' जानला माला जेबो बुंखाया नालाय मानो होनबा बियो बुजिनाखा बियो ओरैबायदि गियान गोनांखा बिनि थाखायनो नोंखौबो जेबो खालामखाया बियो खिन्थु प्रिति बेवाइया जोंसिनो हागौ मिथिबाय आंनो माबायदि खालामजादों ओरै एल' जोबखादों आं मोनामजोबखादों बे टाइगार साल्थि सेटलाया मा बुङो साला टाइगार साल्थि सेटला एसेबां बेफोरबायदि बुंलाबायनाङा मिथिबाय हा लागाव जागोनबो थ' आं एसेबां बुंला थ' आसा खालामो जोंना प्रिति बेवाइखौहाय थाबैनो जोंनि बड'लेण्डआव बिटिआरआव मोनबोगोन होननानै बा एनिथिं एमजे फंबाया जोंना बेवाइ महरै आंनि बेवाइ महरै मोनबोगोन होननानै आं आसा खालामबाय मोनबोनायाथ' मोनबोखासिगोन जाखाबाय नालाय जाखासिगोन थ' थाबैनो जासिगोन आरोना बा थाबैनो जाथों होननानै आं आसा खालामनाय थाबाय आरोना बेखिनिखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन आरो जायफोर आंनि चेनेलाव दिनैसो गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लादो जाहाथे आंनि नेक्स्ट भिडिअखौ नोंथांमोना नुहैनाय बायदि